नों बे सारायाव खय घन्टा दोनखो? माबा जाबाय 10 मिनिट 10 मिनिट 10 मिनिट गरमनि गसारलाजोब्बाय गासिबो अबे जायगायाव बेलाय मा जायगायाव नों? क'क्राझाराव दं दा क'क्राझाराव क'क्राझाराव गरमनि टेम्पारेचारा डेन्जार नामा दिनैनि दिनाव? डेन्जारथार माबा मा होनो जोंनावबो 40आव दंहैखायो दा होमबा नोङो सान्दुङाव दावदै एवनाय नायनोसै औ ट्राइ खालामसै जागोन मोनो ना मोना औ एसे एबाराव थानो हायि बायदि गरम जानानैसो होनायनोसै एबाराव आयौ सेम लायलाय माथो 10 मिनिटनि उनाव बेबायदि जाबाय आरोना ए साराया सान्दुङाव दोननानै दुंखाबाय बुस्थुआ 10 मिनिट दोननाय जादों 10 मिनिटनि उनावहाय बेफोरबायदि नुनो मोनबाय आरोना जामारबाय बुस्थुआ वाव ए जामारदोंथ' आरो ओरैबायदि सान्दुं गोसाखा आरोना नै डेन्जार दावदैयानो मोनगुलायबाय नै एवदोंमोन जोंना सासे फंबाया मा नाम नोंना? आंना औ माबा मा होनो रिंसार ओरै नायनोसै रिंसार दिनै सान्दुङाव दावदै एवनानै जानाय नायसिगोन दिनैहाय सान्दुंनि दावदैया माबायदि जामारो सैथो बाथ्रा गरमा डेन्जार गरमार